हेलौ नै जोंहा थास' आथिं सायदों देलाय खिन्थालाय दि खिन्थालाय थास' आथिं खिन्थालाय फार्स्ट टाइम सोर सोरहा जादों जोंहाथ' दिनैसो फार्स्ट टाइम बेनिफ्राय बांसिन मानसियानो मोनजाथ'वाखैबो जानो हागौ जोंहा दिनै जानो नागिरदों आरो खादा मोनसे लाखाबाय नै सायनानै दोननो दानिया नै सोरबा सोरबा जुदि थास' आथिं सायनो रोङाबा नै मायदि सायो नायनानै लाबानो जाबाय दे मोजां सायना खिन्थालाय सोरबा सोरबा रोङाबो जानो हानाय ना नैबेखौ बिदि खालाम बिदि सानि बिगुरखौ गारनानै बिदि बस'नांगौ आरो ओमफ्राय जिरग्रोबाय बेनिफ्राय बेखौ बिदि खालामनांगौ बेबायदिनो जोब्बाय एगार साफा जाबाय दाना दोनहरसिगोन आरो खादायाव मा मा होगोन इयाव जोंहा दा बेयावहाय जारि होगोन बेनिफ्राय ना गोरान होगोन ओमफ्राय बेनिफ्रायथ' गैला जेबो बेनिफ्राय मस्ला गोखै होआ मस्लियाथ' ना होआ होयो खोमाथ' होआ होआ थास' बिथ'रियावसो होयो संग्रा नालाय संबाय थायो नालाय ओंखायनोथ' बावगारलायलाङो होनदो बिदिनो होननांसिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअ'खौ नै आंबो सायनो आवगायबाय सायनोसै आंबो दानिया आंखौ आसान गाननायखौ माबायदि नुदों लोगोफोर नै खोन्थाबानो जाबाय होनदो खिन्थाहरबानो जाबाय माबायदि नुदों आंथ' बिराद मोजां नांदों माइब्रा आसान जानो मोजां नंखाया नालाय अहाथो महर मोजां नुनो जेरै एरैसो नुगोन नालाय बाजैयाथ' ओंखाम उदि खफायोनो आदानि थाखायनो बिदिसो थास' आथिंखौ खोमसि जाबाय दोमैबाय केमेराया मोजां नुवासै मबाइलफ्राबो जाया नालाय खम दामि मबाइल मोनबाबो एखेबारे गोजों गोजों नुगौमोन होनदो साफा साफा लाजिबावबायसो आङो नै एसां हाबावबायसो जों नै गोरोंथार